ना एसे बोरैबा सिदा खालामनो हायामोन औ ओमफ्राय एसे एनै दा आखाइया गुरै जादों आरो औ ओमफ्राय आंसो मालिस खालामबाय थादोंना औ मानसि गैयाना आंसो थायो इयो नै बङाइगाव आं थाखायो कवाटाराव जेनेबा मा जानायमोन ओरैनो बेमारा? ओरैनोथ' मानसिया माने सिगां फाइल्स जादोंमोन ना थै थांनाय औ फाइल्स जानानै ओमफ्राय मानसिया बिराद दुरबल जानानै ओमफ्राय आथिं फारसे आखाइ फारसे पेरेलाइस बायदि जादोंमोन औ ओमफ्राय मानसिया माने थाबायनाया आथिंफ्रा बुद्रुलांबाय थायोमोन आरो औ ओमफ्राय दा एसे मोजां जादों थाबायनायाबो ओमफ्राय माथोआबो खोमायाव माबाया आवाज फैया आवाज फैयामोन आवाज फैयामोन ओमफ्राय ओमफ्राय दा दाबो बिदिनो समाय समाय जायो दाबो माथोआ औ समाय समाय ओमफ्राय बिराद खब जायो मानसिया औ बे खबफोराबो दा बारा गैया आरो गैनायालाय औ ओमफ्राय दा ओरैनोथ' दा जेनेबा एसेबाबो मोजां मोनबाय नङा होमबा आथिं मोजां आखाइफोरखौ मोजां मोनदों आथिंफ्रा एसे मोजां मोनदों ओमफ्राय आखाइफोराबो गुरै जादों सिगां गोराथारमोन आखाइफोरा आसिफोरा माने जोंहा आखाया माने सिदा जायामोन ओरै गेंना थायोमोन आरो औ दा सिदा जाबायबो सिगाङावबो दा एसे सिदा जादों आरो माने जोंहा दा बेफोरबायदिखौ खोनायोबा मोजां मोनो नालाय बाजै औ आरो मालिस खालामनाया इसोर खालामनाया बेलेग आं खालामनाया बेलेग जायोना हिनजाव मानसि खालामनाया औ जेनेबा नों खालामनानै जुदि मोजां जादोंबा आरो बैजों नाजाबावनोबाथ' मोजांसिन जागौमोन मोजांसिन जागौमोन जेनेबा दा खोन्थानो औ बिसोरो आरो होनबाय बेसे फैनो नोंनो ना न'आवनो ना होनना बुंहरबायना गारि भारा बेखार जायोना बाजै ना गारि भारायानो सारिस' लायो बङाइगावहालागै नै रेल औ मार्केटहालागै औ औ थांलाय फैलाय सारिस' औ आरो बिदिनो आरो मुलि आरो नानाय औ बहुद फैसा औ थाङो आदसा दे बाजै गाबोन नों 8थासोआव खनसे फन खालामदो हा हा गाबोन फुंनि 8थासोआव खनसे फन खालामदां दे जागोन दे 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 खोनाबायना नोंथांमोनहा जुदि नोंथांमोननोबो मुलिखौ नांगौब्ला नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कल खालामबानो मोनगोन आरो ना मुलिखौ